हाग्रानि जुनारा थैयोब्ला सोरांस्लाब मोनै खौरां लाफैयो, नाथाय मानसिनि खहानि समाव नुजाथि फैयाखै रावबो। सान्दुं अखा नेवसिनानै बोसोरनि थाखाय गायदोंमोन माइ आबाद, नाथाय हरसेयावनो सिलिंखार जालांजोब्बाय। जोंनि आबादखौ जेरै हायो हाग्रा बिफाना हाग्रानि मैदेरनिफ्राय रैखाथि होनांगौ। आंनि बायदिब्ला बिथांमोना जोंनो मोनसे सहाय सुजुग होनांगौ एबा जोंनो बे क्षतिपूरणखौ होनांगौ। बेनिखायनो आं बेखौनो लुगैयो दि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोंखौ बे मैदेरनिफ्राय रैखा खालामनांगौ एबा जोंनि आबादखौ रैखा खालामनो थाखाय माबा मोनसेबाबो बेबस्था होनांगौ होननानै आं बेखौनो लुगैयो। बिसायख'थिनि समाव रायजो राजाफोरनि सिगाङाव गोदै गोदै सिमां नुहोना मासियाव जिरायनाय बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया मानसि आरो मैदेरनि सायाव सोमजिनाय दाङाबाजिखौ बोस्रांनो थांनायाव जेंनायाव भुगिदों नामा? उदालगुरि जिल्ला भारत भुटान सीमा जिं ओनसोलाव रायजो जाबोनाय आबादारिफ्रा बोसोरनि थाखाय थिनानै लानो गायनाय माइ आबादखौ लानानै गोथौ जिंगायाव भुगिदों दिनैनि सानाव। थांनाय हरनि समाव उदालगुरि जिल्ला ननाय रेन्जनि आवथायाव थानाय बरमुखुलि गामिनि रायजो राजाफ्रा उन्दुलांफुनायनि खाबु लानानै गंगार हाजोनिफ्राय गामि फारसे ओंखारबोनाय माखासे हाग्रानि मैदेर फालोआ हिलसन बसुमतारिनि 20 बिगा माइ आबादखौ सिमां मोगथां बायदि जासि जानानै गाग्लिनायजों लोगोसे गामिनि गोबां फोथाराव खहा खालामलाङो। जाय बाथ्राखौ लानानै दिनैनि सानाव दुखुथिया आबादारिया सरकारनि फारसेनि हाग्रानि मैदेरनिफ्राय जा हायो रैखाथि होनो थाखाय बिखायाव दावदाब लाना दिनैनि सानाव मददनि आखाइ फोलावनो गोनांथि जादों। दानिया फै बे समाव जोंनि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि मोनसे ग्राउन्ड जिर' रिपर्टखौ आबुङै नायना लानि। 50-60 बोसोर जालांबाय, दिनैसिमहालागै जोबनो थांला नामा भारत भुटान सीमा जिङाव रायजो जानाय बर' सुबुंफोरनि जेंनाया। थारैनो जों बे समाव बुंनांगोन, नैबे समाव दङ आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे भारत भुटान सीमा जिंजों नांजाबनाय दरसे गामि, आरो जाय गामियाव दिनै थागिबि हारिजों बुंफबनाय बेनो जादों बरमुखलि गामि। दा दिनै बरमुखलि गामिया थांनाय गोलाव समनिफ्राय जि हाग्रानि जि मैदेर, बे मैदेरजों दिनै गोबां दाङाबाजि जाबाय थानाय खौराङा सानफा एफा बांनायनिफ्राय बांनो हमदों। थारैनो नैबे थांनाय मोनायावबो जिथु हाग्रानि माखासे फालोसे जि मैदेर, बे मैदेर फालोआ फैनानै दिनै गोबां जिथु माइ आबाद, बे माइ आबादखौ दिनै सिलिंखार बिलिंखार खालामनाय जाथाया दिनै ओनसोल नाङै मोनसे गिख्रंथाव थासारि लाबोनानै फैदों। थारैनो नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आं मोनफ्रोमबो नुथायनि सायाव दिन्थिनो थाखाय खावलायदों। नैबे नुथायानो जाहैबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे भारत भुटान सीमा जिंनि जि बरमुखलि गामिनि जिथु नुथाय, बे थारैनो जों बुंनांगोन थांनाय मोनायाव जि हाग्रानि मैदेर फालोआ बेयाव फैनानै खमैबो 15 निफ्राय लानानै 20 बिगा जि माइ आबाद बेखौ दंस' खालामलांबाय, जि थेर बेखेर खालामलांबाय। थारैनो बेयो मोनसे जोबोरैनो दुखु गोनां बाथ्रा जादों। थारैनो नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथाङा नोंथांमोननो दिन्थिगासिनो, मोनफ्रोम नोंथांमोना नुगासिनो दङ जिथु बेयाव माबायदियै जिथु जि इसेबां दुखु खस्थ' खालामनानै जि बोसोरनि थाखाय थिनानै दोननो थाखाय जि माइ आबाद मावनाय, बे माइ आबादखौ थांनाय मोनायाव जि हाग्रानि मैदेरा फैनानै दुखु गोनां बाथ्रा। आरो थारैनो बुंनांगोन जिथु बेबायदि जाथाया नैबे ओनसोलाव बेल' दिनैनिल' बाथ्रा नङा, थांनाय गोलाव समनिफ्रायनो जिथु बे जाथाया बे ओनसोलाव सोलिगासिनो दङ। नाथाय सरकारनि फारसेनिफ्राय आरो हाग्रा बिफाननि फारसेनिफ्राय जिथु नैबे समाव बेनि जि जेंना, बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय दिनैसिमहालागै बे समाव जेबो खामानि मावनायखौ जोङो बे समाव जों नुनो मोनाखै। थारैनो नैबे समाव नुदों नोंथांमोना हाखर बादि खालामनानै थांबाय जि माइ आबाद, बेखौ दिनै फुख्रिनि महराव होदों। बियो थारैनो मोनसे दुखु गोनां बाथ्रा। आं नैबे समाव आं मिथिनो नाजानि जिथु बेयाव भुगिनांनाय जिथु नैबे आबादनि बिगोमा जि बिथाङा आंजों लोगोसे दङ। आं जाथायनि बागै बे बिथांनिफ्रायनो मोनफ्रोमबो जिथु बे समाव आं थांनाय मोनायाव जिथु माइ आबादखौ मैदेरा फैनानै सिलिंखार खालामलांबाय, माबायदि जादोंमोन एसे? दिनै हराव फालोसे मैदेर फैनानै
जोंनि बे 20 बिगानि हायाव माइ गायनाय जों इमान खस्थ' खालामनानै जों दुखुखौ अखाखौ अखा गैयि बायदि सान्दुंखौ सान्दुं गैयि बायदि जों खस्थ' खालामनानै जों गायदोंमोन। आसा दंमोन जोंहा बेयाव गोबाङैनो, नाथाय दिनै जोंनि बे माइ आबादखौ मैदेरा फैनानै सिलिंखार बिलिंखार खालामलांजोब्बाय। दा फरेस्ट डिपार्टमेन्टआ जोंनिसिम बेखौ जे डिउटि होफैयाखै एबा नायफैयाखै, माब्लाबाबो जोंनिसिम बिथांमोना डिउटि होफैया एबा नायफैया। जों बेखौनो लुगैदों जे जोंनि बे सा ओनसोलाव बरमुखुलि गामियाव दिनैल' नङा, गोबां समनिफ्रायनो जों मैदेरजों जुद्ध नांनानै जों खेथि आबादखौ दिखांनो गोनां जायो। नाथाय दिनै नै थांनाय हराव बिनो बांसिन जे जों दा बेखौनो बोसोरसालिया हिसाबै जों साननानै बेखिनि हानिफ्रायनो जों गथ' गथाय थैस' थांस' बेमार आजार बेफोरखौ लानानैनो जों आसा दंमोन, नाथाय दिनै जोंनि आसाया भंग जाबाय। दा आंनि बायदिब्ला बिथांमोना जोंनो मोनसे सहाय सुजुग होनांगौ एबा जोंनो बे क्षतिपुरनखौ होनांगौ। बेनिखायनो आं बेखौनो लुगैयो दि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोंखौ बे मैदेरनिफ्राय रैखा खालामनांगौ एबा जोंनि आबादखौ रैखा खालामनो थाखाय माबा मोनसेबाबो बेब'स्था होनांगौ होननानै आं बेखौनो लुगैयो। बे जाथाया खैथासोआव जानाय आरो माबैसेमोन? ओरैनोथ' जाथाया जोंनिया जोंनाव फैनाया 2 बाजिसो समाव, हरनि 2 बाजि समाव फैदों आरो मैदेरा गोबाङैनो दंमोन, खमबाबो 50-60थासो दङमोन। जों बेखौ फालो जों होनो हायाखै। होनो हायैनि जुनावनो जोङो बेखौ हगारना होनो गोनां जादों। मानो होनोबा जों आरो बे एसे बुरजा मैदेरखौ माबोरै होनो, जों न'नै जों होनो हायैयाव जों हगारना होनो गोनां जादों बायध्यतायाव। जों नुदों गोबां थावनिफोराव दिनै मैदेरनि प्रटेक्सननि थाखाय बेबायदि वाच टावार आरो बेजों लोगोसे फेन्सिं जिथु सलार फेन्सिं बेखौ बानायना होदों गभर्नमेन्टनि फारसेनिफ्राय। नोंथांमोननि ओनसोलाव बेबायदि बानायनाय जायाखै? जोंनियाव बेबायदि दिनैसिम फेन्सिं एबा सलार टावार बेबायदि जोंनियाव दिनैसिम मोनफैयाखै। रावबो बिनि फारसे जोंनो फोरमायाखैबो। जों मिथिनो थाङा, फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो जों मिथिया, होआखै जोंनो बे टावार एबा सलार बा फेन्सिं बेफोरखौ जों मोनोब्ला एसेबाबो जोंहा सेफटि जागोन होननानै आं आसा फारियो। मैदेरा बा हाग्रानि जुनार थैयोब्ला हाग्रा बिफाननिफ्राय बेयाव खौरां लानो फैगोन ना फैया? दिनै नोंथांनि माइ आबादा खहा जादों, नोंथांनिसिम मोनफैदोंना मोनफैयाखै? दा मैदेरा जुदि खहा जायोब्ला बिथांमोनाथ' एकदम सोरांस्लाब मोनैनि मोनफैयो। नाथाय जोंनि आबाद खहा जानाय समाव बिथांमोना मालाबाबो नायफैया, नुफैया। थांनाय बोसोर बा मालाबा बोसोराव बिदिनो जोंनि सा ओनसोलाव मासे दैसायावनो थैदोंमोन, नाथाय बेखौ सोरांस्लाब मोनै बिथांमोना नायफैदों, प्रटेक्सन होफैदों। नाथाय दिनै जोंनि माइ आबाद जानायखौ, माइ आबाद सिलिंखार खालामनायाव बिथांमोना दिनैसिम नायफैयाखैबो, जोंनो जेबो सुबिदाखौनो होआखै। दा जोबथारनायाव सरकारखौ मा खावलायगोन? सरकारा बेखौनो जोंनो होथारनांगौ जे जोबनायाव आं बेखौनो बुंनो लुगैयो जे जोंनि बे सा ओनसोलाव बरमुखुलि धोरोमपुरि गामियाव जोंनो रैखाथिनि थाखाय, जोंनि आबादनि रैखाथिनि थाखाय एबा मानसिनि रैखाथिनि थाखाय दैज्लां मेसें जों मैदेरजोंनो जुजिनांगौ जानायनि खारनाव जोंनो झाटका एबा प्रटेक्सन एबा फेन्सिंबाबो जोंनो नांगौ होननानै आं दाबि खालामनाय जायो। नंगौ, थारैनो बिथाङा जिथु गावनि जि गोसोनि जि दुखु बेखौ बिथाङा जोंनि गेजेरजों फोरमायबाय आरो जोंबो नुनो मोनो थारैनो जिथु नैबे समाव आं आरो फिन आंनि केमेरा फारसे बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों। जिथु नैबे नुथायखौ नुयोब्ला साफ्रोमबो जि आबादारिनि मेगनाव दिनैनि दिनाव जि लाख'हायै जि मोदैनि बाना बेखौ जों सोमजिनायखौ जों बे जिथु थारैनो बियो जिथु जि दब्लायसे जि माइ फोथार, बे माइ फोथारखौ दिनै फुख्रिनि महर होबाय। जि मैदेरा बेयावनो गुलि गुलि हरफामानि जिथु जानानै थांबाय। नाथाय बियो दिनै नैबे जिथु सोमजिनाय जि जाथाय बा जिथु बाथ्रा, बे थारैनो मोनसे दुखुनांथाव बा बिखा खामथाव होननानै जोङो बे बुंनांगोन। जिथु बिथांमोना जिथु बोसोरसेनि थाखाय जि थिनानै लानो थाखाय जिथु माइ आबाद मावनाय 15निफ्राय लानानै जिथु 20 बिगा बेखौ हरसेनि गेजेरावनो जिथु सिलिंखार बिलिंखार खालामलांबाय। जि हाग्रानि मैदेरा फैनानै बे थारैनो मोनसे दुखुनांथाव जादों। आरो जोंबो खावलायदों जिथु बिटिआर गभर्नमेन्टनि जिथु हाग्रा बिफाननि जिथु मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारिया बेफोरनि सायाव बेफोरबायदि जि हाजो ओनसोलाव जि रायजो जानाय थागिबि सुबुंफोरनि रैखाथिनि थाखाय फैबाय थानाय समाव मा राहा लागोन, बेयो थारैनो जोबोद साननो गोनां जानानै फैदों। नैबे समाव आङो भिडिअ जार्नालिस्ट बिथांजों लोगोसे बड'सानि जानानै उदालगुरिनिफ्राय सोरांसार बाग्लारि।